हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ, जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नै दिनैनि भिडिअखौ जागायजेननो नागिरबाय आरोना लोगोफोर। भिडिअआव ओरैनोथ' जेबो माबा गैया, टपिक गैया, थेवबाबो आङो नोंथांमोनजों ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे शेयार खालामलांसै। दिनै जोंहा मा ओंख्रि संगोन। दखानाव थांनानै फैखांबाय आरोना लोगोफोर। आङो फुंनि खामानि जोबस्रांजोबनानै गथ'फोरखौबो हगार हरखांबाय स्कुलाव। ओमफ्राय दा आङो दखानाव थांनानै फैबाय। ना लायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर आङो खुमब्राजों ना जानो होननानै। ओमफ्राय नाथाय ना खुमब्राजों जाथावथाव नाखौ मोनबोआसै। खुमब्राखौ खाला आरोना दिनै। ओमफ्राय आङो लावखौनो थाइसे लानानै फैबाय। लावजों नाजों संसै। नाया माबासो आरोना, ना मा होनो रौ ना मा होनो, ना रौ लानानै फैबाय आङो। बेजों संसै आरो लावखौ। ओमफ्राय फुंनिफ्रायनो आङो जेबो जायाखै, गथ'फोरनो जाहोहरनाय ओंखामजों आलु भाजा एसे जानानै लाग्रोनोसै आङो। ओमफ्रायसो सानसुनि ओंख्रिखौ रेडि खालामसै आरोना लोगोफोर। आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान नायसनफ्लांदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर। ओंखामजों आलु भाजा जानानै लाग्रोनोसै आङो, गथ'फोरनो जाहोहरनाय आरोना। आङो ओंखामखौ नै बायसमुति राइसखौसो फुङाव गथ'फोरनो जाहोहरनो थाखाय सङो। ओमफ्राय बिदिखौबा एसे जालांसिनो आरो। टिफिनावबो हरो नालाय, टिफिनावबो बेखौनो हरबाय आलु भाजाजों ओंखाम। ओमफ्राय बेखौनो जालांबायबो आरो। लोगोफोर आङो नै रेडि खालामनानै लालायबाय, संलायनोसैलाय लोगोफोर। सान्दुङा नायदो एसे मोदानफबलायनाय, एकदम अख्राङानो नै गोथां आरोना। नोगोद सान्दुं गोसा। लोगोफोर नै आङो रेडि खालामनानै लाजोब्बाय आरोना। नै सामब्राम हानानै लाबाय, नैयाव सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु देनानै लाबाय। ओमफ्राय नै लावखौ हानानै सुनानै लाबाय। ओमफ्राय नै नाखौ सुनानै हालदै संख्रि फोननानै दोनबाय आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय नैबेखौ gwम्ब्रिखौ बाथोन खालामगोन, बेखौ आं लेमथ'वाखै। नैबेखौ संनानै लाग्रोनो आङो। ओमफ्राय नैजाय साराय जानबाय आरोना, थावा दुंबाय, नाखौ हरनोसै आङो। एवनानै लाग्रोजोबसै लोगोफोर आङो। लोगोफोर नै एवनानै लाबाय आङो नैखौ गासिबो। ओमफ्राय नैखौ फोमोनथारनोसै आरोना लोगोफोर। गथ'फोर आयै नै बारा जालायबाय। एवफ्रामथारनोसै आङो बेखौ। बाराद्राय जाबाय आंनिया, अराबो जि गिदिर। फोमोनथारनोसै आरोना। ओमफ्राय नै बियो ओंख्रिनि ओरैजाय gwम्ब्रिखौ लेमगासिनो आरोना लोगोफोर आङो। ना एवहोलां, gwम्ब्रि एवहोलां। नायासो बाराद्राय माबालायबाय gwम्ब्रि लेमबाय थानानै। नै लेमना लोगोफोर आङो नाखौ खांनानै लाबाय। ओमफ्राय नै आङो नैबे सामब्राम बानलु हाइजें बेखौ दा दसे थाना हरगोन र'। नैखौ हरग्रोनोसै आङो सामब्रामखौ। लावखौ एवना लानोसै आरोना लोगोफोर एबार। ना एवनाय थावआवनो लावखौ एवनोसै आङो। नैबे सामब्राम गुफुर हाइजें बानलुखौबो होनोसै।
मस्ला आरि होलायला आरोना लोगोफोर आङो लाव ओंख्रियाव आङो पासफुरनल' एसे थावआवनो एवखानोसै पासफुरन जेबो मस्ला होला होनोसै लोगोफोर लावखौ आङो लोगोफोर नै आङो गोमब्रिखौ नै ना लाव संहोलां लेमहोलां लेमनानै नै लेमनो हाजोब्बाय आरोना ओमफ्राय सुना लायबाय आं बेगरखौ सेरनानै गारबाय ओमफ्राय बेखौ रुनोसै आङो रुनानैसो बाथोन सिफ्लेगोन नालाय ओमफ्राय ओरैजाय आंनि लावआ दै ओंखारनानै रबहांबाय एसे ओमफ्राय आङो बेयाव नाखौ होनानै दै होनोसै आरोना नैबे नाखौ होनोसै आङो ओमफ्राय दै होनानै गोदौहोबाय थानोसै आरोना गोदौबाय थाथोंसै मोजां ग्लब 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 गोदौबाय थाथोंसै ना मोननायजों लावाबो रुइनायजों गावनि दैजोंनो रबखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय गोमब्रिखौ रुना होनोसै संख्रि आरो हालदै होनानै लाबाय लोगोफोर गोदौबाय थाथोंसै खोबना होनोसै मोजाङैजों सान्दुंआनोथ' अयथासार सान्दुं गोसा हाबाब दंहारे सान्दुंआ लोगोफोर नै जोबोद गोसा गोमब्रि रुखांबाय लोगोफोर आङो नै गोमब्रि बाथोनाव होनो बानलुखौ सावबाय आङो सामब्राम गुफुर गरथाम होनोसै ओमफ्राय नैबे बानलु गोथांखौ होनोसै आरोना जेबो होला ओमफ्राय नै आंना ना ओंख्रिया लोगोफोर मोनबाय नै बरिया माबाखाबाय संख्रिबो साखिनायबाय लोगोफोर आङो संख्रि नांखाबाय आरोना खोमोरसै आरो मोनबाय आंना ओंख्रिया खोमोरनोसै आङो ओमफ्राय नैबे गोमब्रि बाथोनखौ सिफ्रुनोसै आङो ओंखाम जानथ'वाखै ओंखामखौ दाहाय दसे थानानै जानोसै जाबाय गोमब्रिया रुनानै लाबाय आङो बे दैखौ गारनोसै ओमफ्राय गोमब्रि गोजा सिफ्रुनोसै आरोना आं बासिनोल'सै जानोसै लोगोफोर नै खुमब्रालायनो लावजों ना जोबोद गोथाव जाखादों गोदै थान्दानो
खोरदै खोरदै बायदि जादोंना गोमब्रि बाथोना खोरदै बायदि मोनजादों नो फिसालाया आंना गोमब्रि बाथोनखौ देजासमा देजानांगौ गोमब्रि बाथोन आं बासिना हरसै लोगोफोर जानायखौ देखायबाय थालायला लोगोफोर जों जाबाय थानोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय बाय